भारत माता की बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद mana ada आंना प्रदीप गामिया गामिया बिदि प्रेम नगरानो आरो सिगां बबेबा राजखान्थि दोलो दंमोन नामा राजखान्थियाथ' आगोलाव बिपिएल माबा बिपिएलबो दंमोन आरो बिपिएफआव दंमोन औ मानि थाखाय बिजेपिआव जगदान जाखो दा जों आगोलाव मथा मथि जों जेबो माबा गैया आरो माबाफोर नांगौ समावबो मोनखाया थेखा समावबो जोंखौ एसेबो नायफैया दा ओंखायनो जों दस्रा लामाखौ एसे लादोंमोन आरो बेयावहाय बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय एमसिएलए सासे प्रकाश होननाय दं बिथाङा नायफैयाखै नामा नोंथां गैया जेबो गैया जोंखौ एसेबो नायफैया बियो दिनै मा थांखिजों बिजेपि दोलोआव जगदान जाखो दा जों एसे मोजां मोननायखाय जों जगदान जाबाय आरो बे सारनि नामै सोरखौ मोजां मोनो दा मनरन्जन सारनियाव बिथाङा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंना बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय केन्डिडेट महरै गसंनो नागिरदों नोंथाङा माबायदि सापर्ट होगोन जों दा एकदम अकेखा जों सापर्ट होखागोन सारनियाव mana ada Bihindra Rabah, गामिया Gamia Peremnagor. सिगां बबे राजखान्थि दोलोआव दंमोन Agalo BPF दङमोन बेनिफ्राय बिजेपिआव मानि थाखाय जगदान जाखो BJPआव माने दा आं मोजां मोननानै जइन लाफैबाय बिजेपि राजखान्थि दोलोनिफ्राय फैबाय थानाय बिसायख'थियावहाय मनरन्जन ब्रह्मआ टिकेट लानानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों औ नोंथाङा माबायदि सापर्ट होगोन आं बेखौ मोजां मोननानै बेखौनो सापर्ट होगोन नोंथांमोनहा बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोबाव सम थाबोदों नोंथांमोनहा बिपिएफ राजखान्थि दोलोआव मा सिङाव थाबाय औ गोबाव थाबाय औ जौगानायनि थाखाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ जेबो मावना होआखै नामा होआखै दा जायनाखि बिजाथि महरै गसंनो नागिरदों बिथाङा नोंथांमोननि ओनसोलावहाय खौरां लाफैनायजों लोगोसे जौगानायनि माबाफोर खामानि मावना होग्रोदोंमोन नामा बियो जों बेखौ मोजां मोननानै जों सायख' नागिरदों आरो बिथाङा जोंनि रायजो राजानि थाखायबो जोंनि दतमा समस्थियाव बियो मोजां खामानि मावग्रा इएम जागोन बिनिखायनो जों बिथांखौ जों सापर्ट होनो थियार जाबाय सरन मुसाहारि गामिया गामिया बैग्रिगुरि मा थांखिजों बिजेपि दोलोआव जगदान जाखो आं दा माने प्रमद बर'नि दा सोलिबाय थानाय सरकारखौ मोजां मोनैनि थाखाय दिनै बिजेपि दोलोआव जगदान जाबाय आरोखि आङो मनरन्जन बिथांखौ आङो मोजां मोननानै आं बिथांजोंनो सापर्ट होनाय थानाय जाबाय आरोखि फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथाङा बिजाथि महरै गसंगोन नोंथाङा माबायदि खामानि मावगोन आं बिनि फारसे आं गोबां हानायखिनिखौ आं हेफाजाब होगोन